मोनबा सिरि जागोन हसिया बिजाबनिफ्राय नायनि हसिया पुस्तকৰ পৰা আমি পঢ়ো হওঁ সেইটো হ'ব 1ৰ পৰা 6 অধ্যায় 1ৰ পৰা 3 পদ প্ৰথম ভাগ হচিয়ানি দমালা chapter 6 सिनिफ्राय 3 ए गिबि बाहागोसिम हसियानि 6 1 निफ्राय 3 नि गिबि बाहागोसिम फरायनाय जिसु ख्रिस्टनि मुङै रायतफोरनि गोसो सोलायनो हास्थायनाय रायतफ्रा होनबाय थुदो जोङो फोरबोनियाव थांफिनदोनि मानोना बे जोंखौ खुनि खालामबाय आरो बे जोंखौ सोखागोन बे जोंखौ जखम खालामबाय आरो बे जोंनि गारायखौ खाथबगोन साननैनि उनाव बे जोंखौ फोथांफिनगोन आरो 3नि दिनाव बे जोंखौ दिखांगोन बेयाव जोङो बिनि सिगाङावनो गोथाङै थागोन फैदो जोङो फोरबोखौ सिनायनो हास्थायनि फोरबोखौ गोसो मानिजों हास्थायनि मोनसे फरायबावनि बेखौ मोननो हागोन गितफोरनिफ्राय गितफोरनि Psalm number 67 verse 2 Gitmala Satkosti nomboron 2 pot Gitperni dosisni numberni नैसिरिखौ फरायनि बेबादिनो फिटिमि मानियाव नोंनि लामा आरो गासै जातिफोरनि गेजेराव नोंनि बासायनो इस्सा जानाया मिथिजाथों खनसेबाव बेबादिनो फिटिमि मानियाव नोंनि लामा आरो गासै जातिफोरनि गेजेराव नोंनि बासायनो इस्सा जानाया मिथिजाथों बे फरायजानाय खोन्दोनिफ्राय मोननै एबा मोनथामसो बिषयखौ लानानै गुसुङै जों खोनासंनि बे हसिया बिजाबनि बाथ्राखौ आं फरायदों नैबे जोंनि टीमजों लोब्बा लाखिनानै समनि खोथा दङ সময়ৰ কথা আছে সময়ৰ বিষয় আমি ইয়াত দেখিবলৈ পাইছো समनि खोथाखौ बुंदों जोंहा गोदो गोदायनिफ्राय सम दङ होननानै जों मिथिदों आरो बे समखौ जों बायनानै लानांगौ होननानै जों मिथिदों नाथाय बे समा माबायदि सम কি ধৰণৰ সময় আমাৰ হাতত এতিয়াও আছে এই সময়ৰ বিষয়ে অলপ ক'বলৈ মই বিচাৰিছো दा हसिया बिजाबनि द'बालामनि 1 आरो 2 3 सिरिनि गिबि बाहागोसिम जों फरायदों बे बाहागोनि बुंथिनाया बेबादि जों थांफिनदोनि फोरबोनि सिगाङाव আমি প্রভুর অসরলৈ যাও পুনর্বার আমি যাও सिगाङाव दंखायोमोन फोरबोनि मोखाङाव नाथाय दा गोजानाव दं बेयो जोंखौ खुनि खालामबाय बेयो जोंखौ सोखागोन बेयो जोंखौ जखम खालामबाय बेयो जोंखौ खाथबगोन साननैनि उनाव जोंखौ फोथांफिनगोन सानथामाव जोङो बिनि मोखाङाव गसंनो थांनानै थानो मोनगोन দ্বিতীয় দিনৰ পিছত আমাক জিহাই কি কৰিব আমাক জীবিত কৰিব পুনৰবাৰ আৰু তৃতীয় দিনা আমি জীবিত হৈ প্ৰভুৰ ওচৰত থিয় হ'বলৈ পাম बे बाथ्राखौ सोरनि थाखाय बुंदों आरो बे बाथ्राखौ सोर बुंदों बेजों लोब्बा दङ समनि खोथा बेनिखायनो बुंनो गोनां जादों आं बेखौ खाथियाव थांसै दे बे समनि खोथानि बिसय
दान्दिसे जों खोनासंनि जों थाफिननानै आमे पुनर्बार जाव प्रभु असरलै जों फोरमायनि खाथियाव थांफिनदोनि होननानै बुंदों बे जाबाय गोदोनि समाव इस्राएलारिफोरनि बिसय बुंनाय जादों इस्राएल সকলৰ বিষয়ে কোৱা হৈছে ইস্ৰায়েল বিলাকে প্ৰভুৰ ওচৰলৈ যাবলৈ তেওঁলোকৰ সময় আকৌ আহিব আৰু बै समाव गावसोर बुंदों जोंखौ बियो खुलि खालामबाय आरो बे जोंखौ सिगांगोन बियो जोंखौ जखम खालामबाय बियो जोंखौ खाथबगोन साननैनि उनाव जोंखौ फोथांफिनगोन सानथामनि दिनाव जोङो फोरबोनि मोखाङाव गसंनो मोनगोन गोथाङै गसंफिननो मोनगोन बे बाथ्राया जाबाय इस्राएल बेलाकर कारणे इस्राएल बेलाकर कैलेंडर suspension of इतिहास इस्राएलारिफोरनि कैलेंडरा suspensionआव दं दाबो दं मोनसे समाव स्टप जादों इस्राएलारिफोरनि कैलेंडरा बाइबेलासो बुंदों बे कैलेंडरा घड़ीयाव बेटारि गैयाब्ला जेरै स्टप जायो थिक बे खारनो हायाना घड़ी जेनेके चलिब नोवारे घूरिब नोवारे बेटारि जुदि नाथाके ठीक তেনেধৰণৰ ইস্ৰায়েলবিলাকৰ कैलेंडर এতিয়া বন্ধ হৈ আছে আকৌ ঘূৰিব সময় আহিব बे गिदिंफिननायनि सम फैगोन आरो बे समा माला फैगोन नैबे सम फैनायनि बिसयसो जों दिनै मिथिनांगोन आरो जेब्ला बे सम फैगोन मा जागोन साननैनि उनाव जोंखौ बियो फोथांफिनगोन होननानै बुंदों revival for the people of Israel इस्राएलारिफोरनि थाखाय revival फैगोन बिनि सिगां बे suspension of their calendar बिसोरनि जे calendarनि suspended जानानै थानाय सोलियाखैसो बे calendarआ for the year 2000 or for the time of 2000 years 2000 बोसोरनि थाखाय बिसोरनि calendarआ stop जाबाय आरो बे 2000 बोसोरखौ जोंनो होबाय जेन्टाइल प्रजातिবিলাকক দিয়া হৈছে অজিহুদীবিলাকৰ কাৰণে দিয়া হৈছে তেওঁলোকৰ অনুগ্ৰহৰ কাৰণে পৰিত্ৰাণৰ কাৰণে গোটেই জগত যেন মানুহবিলাকে পৰিত্ৰাণ লাভ কৰিব পাৰে बेनि थाखाय 2000 बोसोरखौ होनाय जाबाय आरो गुबुन फारसेथिं इस्राएलारिफोरनि calendarआ स्टप जाबाय सासपेन्डेड जाबाय सासपेनसनाव दं दा बिसोर आरो जोंनि समा 2000 बोसोर आरो बे थाङै थांजोबनोसै इसोर नोंसोर redeeming the time बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै लादो बे खाबुखौ बायनानै लादो मानोना समा थाङै थांजोबबाय एसेल' दंसै आरो बे थाङै थांजोबोना जेब्लानो 2000 बोसोरा आबुं जागोन इस्राएलारिफोरनि calendarआ गिदिंफिनगोन তেওঁলোকৰ calendarखौ ঘূৰিব তেতিয়া আমাৰ এনেধৰণৰ পৰিত্ৰাণৰ সময় কি হ'ব আপোনালোকে জানে বাইবেলে আমাক কয় বাইবেलासो जोंखौ बुङो गोख्रैनो थांसै दा बे साननै माने बाइबेलनि बाथ्रायाव फोरमायनाया हाजारसे बोसोरा इसोरनि थाखाय सानसे बादिल' जोंनि मेथाइ दङ इसोरनि मोखाङाव जोंनि रोजासे समा बेनि थाखाय सानसेल' बे साननै माने 2000 बोसोर दुदिन माने तार अर्थ'थ' हिसाब 2000 बोसोर
যেতিয়া 2000 বছৰ অন্ত পৰিব শেষ হ'ব তেতিয়া ইছৰাইল বিলাকৰ পৰিত্ৰাণৰ সময় আহিব ইছৰাইলफोरनि समा जाफिनसिगोन आरो बे समाव बुंगोन जों थांफिननानै इस्राएलारिफोरनि हादरनि मानसिफ्रा बुंगोन जों थांफिननानै फोरबोनियाव नैबे समा सफैथारनोसै आरो बे समावनो रेपचार सिगांनो नायखाबाय आरो बिनि उनाव मा जागोन गोब्राब बोथोर फैगोन सानथामनाय माने millennial reign of the Lord रोजाम से बोसोरनि थाखाय फोरबोआ रायजो शासन खालामगोन इस्राएल हादर जेरुसालेमनिफ्राय बेखौ सानथामनि दिनाव होननानै बुंदों बे सानथाम दिन जाब्ला इस्राएलारिफ्रा फोथांफिनजागोन बासायजागोन आरो बे इसोरनि सिगाङाव गसंनो मोनगोन जिसुनि सिगाङाव थागोन बिसोर रोजासे बोसोरनि थाखाय बेखौ बुंदों अब्ला जों मा खालामनांगौ गितमालानि 767 नाम्बारनि 2 सिरा बुंगोन नायनो हागोन गुगोलाव बहाबा नायनो हागोन दै TLB बोसोनखौ फराय TLB लिभिं बाइबेलखौ नायनाय बेयाव दङ बेबायदि लिरनाय दङ Send us around the world जोंखौ गासै बुहुमनि सारिगिदिं थिनहरदों with the news of your saving power नोंनि बासायनो हानाय बोलोजों बे गाहाम रादाबखौ होनानै जोंखौ गासै बुहुमावनो थिनहरदों नै बे समा बेनो जों जेरावबो थांनांगौ जेरावबो खोथाहैनांगौ जों होनदों दै सान नङा दै किसुमानाव নহয় आमाम दाबिद राजाया बे समाव बुंदोंमोन जोंखौ थिनहरदों गोसो जानो बियो प्रफेटिक अरेकलखौ बियो बुंदों नाबियारि बुंनायखौ बियो बुंदों बिनि गोसो जानाया खोथा बायनो हास्थायनाया थाङै थाङै थांबाय नैबे 2000 बोसोराबो थांजोबनोसै आरो जोंनि दिनै बिबान जाबाय बियो दाबिदा बुंनानै गालांबाय नोंनि थाखाय आंनि थाखाय आपनार कारणे मार कारणे दायुद राजाया बुंनानै गालांबाय Send us around the world with the news of your saving power. नोंनि बासायनो हानाय बे गोहोजों बे मोजां गाहाम रादाबखौ होनानै जोंखौ बुहुमाव थिनहरदों होननानै बुंदों आरो बेखौ मावफुंनायनि दिन जोबथा बोथोरखौ इसोरजोंनो होबावबाय जोबथा बोथोरखौ इसोरजोंनो होबावबाय आरो बे बाथ्राखौ लानानै जिसुआ बासायनो फैबाय आरो बे बुंबाय नोंसोरो थांदो गासैखौबो সকলোকে জগতৰ সকলো ঠাইত গৈ প্ৰচাৰৰ কাম কৰিবলৈ মানুহবিলাকক প্ৰভুৰ ওচৰত লৈ আহিবলৈ অনুমতি দিয়া হ'ল होनानै थांबाय सासे मानसि थमासखौ बयबो मिथिगौ नङासै ना गथ'फोर সকলোৱে জানেনে थमास যিশুৰ শিষ্যবিলাকৰ এজন আছিলে थमासआ जोंनि भारताव फैनायखाय आं थमास होननानै बुंदों जोंनि बे भारताव फैदोंमोन बियो आरो बियो बे थमास फैनायखायसो जों दिनैबो इसोरखौ बेबायदि सिबिनो खुलुमनो मोनदों थमासखौ गोसोखांदों सा जोंनि सेलाफोरनि गेजेराव बियो सासेमोन आरो बिसोर जेब्ला जिसुआ नंगौखौ साखि होनो फैनायाव नोंनि आंनि थाखाय बुहुमनि सुबुंनि थाखाय नंगौखौ साखि होनाय बासायनायनि गासैखौ मावफुंनायाव गावनि जिउखौ खुसाव बियो होनो गोनां जादों आरो नुदों थमासमोना माबायदि अन्थाव बाथाव बेखौ गाजों फोसावजोबथारदोंमोन बेखौ बुसोदोंमोन आरो फोरमायख'नो हायै बेबायदि सास्ति होनानै जिसुखौ खुसाव आलायदोंमोन बेखौ बुथारदोंमोन बेसेबां गिदिर गाजों दोनदोंमोन थमासमोना नुदों थैदोंना थैयाखै अहेबाव जोंजों सुदों थै आरो दै गदों आरो बेखौ
Bustedan, Butladan, Popaidan, Nuzam dan Gasaikobo. Bini kene jebla nagi Jisuas kandeng. Obla Jerusalemau Thomasa gayaman. Mense semau nuzane semau gayaman. Ketadang Thomasne Jisuas kangmai jini perwas kangmai Thomasa mau mengamale ang percaya. Not a single person, none of the people can ever deceive me with the news that Jesus has risen from the dead. Ritul pura se jise utile hitu hongbat loi mok misakota koi bisa korabon waribo anggo patayana haya ang nunang megonang jisa thena ang nunang mini akai atau gazam donai ko mini ohemo zongjong sunai ko ang nunang mini thena ko ang nunang mini popjane ko ang miti ko. How can he rise again from the dead? Mrityur pora keneke aku jiw utiu pare itu hombo jaya ang patay. Karena jemla Jesus kang nagi onau gumun beren nuzana nai Thomas ni singong peden Thomas abudong ada bi nubai Thomas matu huni etia bhaibo dhoriলে hetu mor prabhui hoy amar prabhui hoy bol bone jagan bito amar sato rawato bine albi semau naibai al Jesus bungbai nangni akaiko nebe asini atingni dagabolgo nanani sudu are gauni jemnai sipurkobo bodlapnanai biyo gauni saiko dintibai ohaibo dintibai nei sudu nei asitwai are biyo sabai are biyo semau awas kobo sinaiba are biyo jisuko mitibai sinaibai obla malabai he broke down dia mumbai more Prabhu, more Isor. Angni Prabhu, Angni Isor. Nani bekatuna mumbai. Albi semua sedih percaya. Excited jamai. No one goes Isor. Sedih mandi. Dia nonton dia tidak mat. Nana tidak diberes kangba. Thomas se ঠিক বিশ্বাস করেছিলে যি যে হয়েছিল যিশুর উপর সেই সকলো হয়েছিল কিন্তু এটা কথা তেওঁ পাহৰিছিল যিশুৱে যে যি উঠিব তেওঁ বিশ্বাস কৰা নাছিলে মনত নাছিলে আৰু বি যে পূৰ্বা স্কানানে ফেবা বিকো বি সিনাইনে গোবৰা মন্দমন কথাইনে গোবৰা মন্দমন নানে নুৱা মেগনজা দান নাইবাই আশিগো সনানে নাইবাই ফরমান নাইবাই আৰু বেল মানে থমাস বাদি গুবুন সোলোংসাफ्रा आरो बे समाव जिसुखौ नुनायफ्रा माबोरै थानो हाबावनांगौ बेनिखायनो बिसोर एक्साइटेड जाबाय थांनो गोसो जाबाय फोरबोआव दोनदों नोंसोर थांदो नाथाय मोनसे खोथा बुंदों जोबनायावहाय नोंसोर जेरुसालेमाव नेबाय थादो जेब्ला गोजौनिफ्राय गोहो बोलोआ नोंसोरनो होजागोन अब्ला नोंसोर बे समाव बोलो मोननायनि उनाव संसार मानायाव थांनानै आंनि साखिफोर जादो नोंसोरो प्रसार खालामदो खोथा बायदो होननानैहाय दिनै बे गोथार जिउखौ पेन्टेकस्टनि दिनाव हरनायनि उनाव बयनिबो थाखाय बे जोंनोहाय आग्लाय बिग्लाय खालामबाय जाय मानसिया गावनि गोरबोखौ होगोन गोसोखौ खेवनानै होगोन गोथार जिउआव बेखौ बाहायगोन हाबफैगोन आरो बेजों थाफागोन दैदेनगोन दिनै बे जोबथानाय मुगाया जोङो बे थमास बादि फोथायनानै फोरमानखौ मोनखानानै माबोरै सिरि थाबावनो हागौ थमास cannot and should not stay back quietly सिरि बियो थानो हाला नुबाय बियो जिसु गोथाङै दं Jesus is alive जिसु जीवित হয় জীয়াই আছে আপোনাৰ লগত আছে মোৰ লগত আছে সকলোৰে লগত আছে ডিসাইপলৰ লগত আছে बे जिसुखौ माबोरै जों सिरि थानानै दोनखोमानो हानाय नङा
is possible. Ketananggan. Dan jeng ceritailah nengni kata tanaya, nengni zaigani manusia ada jaga ada ni jemana organ tangga menang jaga. Tapi ni kena besit tanai muga, ada besit seni jep tanai muga ya pribai. Ontim din aman hato nase. Probe amak je homo dise, homo আমি ব্যবহার করি পরিত্রাণ যে প্রত্যেকৰ কাৰণে হয় প্ৰত্যেকৰ কাৰণে হয় আপোনাৰ অসৰ সুবুৰীয়া বিলাকৰ কাৰণে হয় স্কুলত আছে কলেজত আছে আৰু আপোনাৰ অফিচত আছে আপুনি জব থাকে তাত চাৰিওফালে আছে যদি আপুনি নকোৱাকৈ নিৰপেক্ষ থাকিব তেতিয়াহলে আপোনাৰ ওচৰে পাজৰে চাৰিওফালে থকা মানুহবিলাক কি হ'ব পৰিত্ৰাণ নাপাব কিন্তু নৰকৰ অগ্নিকুণ্ডত গৈ পাব যিটো ঈশ্বৰে বিচৰা নাই গতিকে আমাৰ হাতত অন্তিম সময় অন্তিম দিনৰ সময় দিয়া হৈছে সকলো মানুহবিলাকৰ জীৱন যেন পৰিত্ৰাণ পায় যিশুৱে আহি আছে আহি পাবহি অলপ পিছত তেওঁ যেন সকলোৱে মেঘত বতাহত লগ ধৰিবলৈ যেন আমাক উঠাই লৈ যোৱা হয় আৰু আমি সদা সৰ্বদা অনন্ত কালৰ কাৰণে আমাৰ প্ৰভুৰ লগত স্বৰ্গত বাস কৰিবলৈ পাম আৰু সেইটোৱে আমাৰ লক্ষ্য হোৱা উচিত সেইটোৱে লক্ষ্য হোৱা উচিত কিমানজন আপুনি লগতে স্বৰ্গত লৈ যাবলৈ ইচ্ছা কৰে পবিত্ৰ আত্মাই আপোনাক চলাই লৈ যাওক এতিয়াৰ পৰা যিমান দিনৰ কাৰণে প্ৰভুৱে আমাক এই পৃথিৱীত জীয়াই ৰাখিব সিমান দিনলৈকে আমি যেন প্ৰভুৰ ইচ্ছাৰ অনুসাৰে জীয়াই থাকিব পাৰোঁ আৰু কাম কৰি যাব পাৰোঁ আজি অহাকালি আৰু পৰহি আমাৰ এই সভাৰ যোগেদি ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ প্ৰচুৰ পৰিমাণে আমাৰ লগত থাকে সেইটোৱে আমাৰ প্ৰাৰ্থনা ঈশ্বৰनि जिउआ जोंखौ दैदेनथों बिनि गोबां उसिफावनाय बोरा दिनैनिफ्राय लानानै गाबोन अखानाय सानसे बे जोंनि जथुम्मानि गासैबो हाबाफारियाव जों साफ्रोमनिबो सायाव थानानै आबुङै सोफुंनानै जोंखौ दैदेनथों जेसे गोबाव जों थांनानै थागोन बुहुमाव एसे गोबाव जों इसोरनि इच्छा जानायखौ मावफुंनो थाखाय थाम थिम जानो हायो आरो जिउआ बेबायदि जिउ देरहाग्रा जिउ जेनग्रा नङा माब्लाबाबो दासान आं जेननाय नानै जेननायखौ नाना फाइलाया जोंनि नङा जेननाया जोंनि नङा गोग्लैनाया जोंनि नङा स्टुडेन्टफोरनि नङा बिमाफोरनि नङा जोंनि नङा लाइमोनफोरनि नङा नाथाय जों देरहाग्राफोर जोङो जाफुंहोग्राफोर जाफुङै मोनसेबो गैया there is nothing impossible in the sight of God and for everyone who believes in Jesus इसोरनि थाखायबो गैया impossible असम्भव गैया आरो जिसुखौ फोथायग्राफोरनि थाखायबो असम्भव गैया गासैबो जाफुंगोन आरो जोंनि बासायनाया आबुं जागोन आरो गुबुनखौबो जोङो बेबादि गोथां जिउन मोननायाव मदद होनो हेफाजाब होनो थाखाय नोंनि आंनि जिउआ जेन फोरबोजों बाहायजायो इसोरा बयखौबो बोर होथों जिसु ख्रीष्टनि मुङाव आमेन